खुलुमबाय बिएल चेनेलनि दिनैनि रादाबखौ फरायदों जनालि नार्जारिया। जोंनि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। महाराष्ट्रनि नागपुराव जानाय नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्स इन इन्डियानि गिबि जथुम्माया जोबनानै थांबाय। चिरांनि भारत भुटान सीमा ओनसोलाव फोरोंथाय होनाया लोरबां जानायाव फरायसाफोरनि इयुना खोमसि जानो हमदों आरो दावहारु मुंख्लं ट्रफियाव गुवाहाटी एसएफ हानजाया देरहासारै ट्रफिखौ मोननो हाबाय। दानिया फैदो गुबै रादाबाव। साननैनि हाबाफारिजों नागपुरनि डक्टर बसन्तराव देशपांडे न'आव जथुमनाय गिबिथि नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट NFNS नि जथुम सावरायथाया 15 अक्ट'बर खालि थुंगेलाङो। 14 आरो 15 अक्ट'बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय बे हादरनां थाखोनि जथुम सावरायमेलाव भारतनि सिङावनो गोदानै रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारबोनाय सोमावसार हानजानि दैदेनगिरि आरो जर'खा आलासिफोरा बाहागो लायो। भारतनि दाब दाब रायजोनिफ्राय गोबां मेलेमजिबि आरो रोंग'साफोरनि नुजाथिनायजों सावरायजानाय बे गिबिथि हादरनां जथुम्मायाव विदर्भ, बड'लेण्ड, गरखालेण्ड, बुदेलखंड, पूर्वांचल, त्रिपुरालेण्ड आरो कुकिलेण्डनिफ्राय बाहागो लानायखौ नागपुरनिफ्राय दैथायहरनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबुंसाराव मख'नाय जादों। हाबाफारिखौ गंसे साखि फोजोंजेननायनि गेजेरजों जागायनायनि उनाव नुजाथिनाय बाहागो लागिरिफोरखौ आरो दैदेनगिरिफोरखौ थांखिनानै बराय बिबुंथि लाखियो विदर्भ रायजो दाबिग्रा आफादनि मावफुं आफादगिरि स्वप्नजित सनियाला आरो मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो NFNS नि आफादगिरि श्री हरि आनेया। हाबाफारि बायदियै गिबिथि सानखालि गोबां रायजो दाबिग्रा आफादफोरनि दैदेनगिरिफोरा गावबागाव ओनसोलनि बोहैथि समनि गोदान रायजो दानांगौनि दाबिथाइ आरो हाबाफारिफोरनि बागै बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव बिबुंथि लाखियो PJCBMनि गाहाय लिंथुमगिरि राकेश बर', NDFB-P नि आफादगिरि धीरेन बर', UPPL नि गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारी आरो मिरु एबसुनि आफादगिरि एबा NFNS नि लेङाइ आफादगिरि प्रमद बर'आ। बिथांमोनहा गावसोरनि बिबुंथियाव गासै रायजो दाबिग्रा आफादफोरखौनो NFNS नि जौसाङाव थानानै रोखोमसे मावफारिनि आवथायावनो भारत सरकारखौ नारसिननायनि सायाव राहा लानांगौनि फारसे जर होयो। बिथांमोनहा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौनि दाबिथायाव जुथाइ सोमावसार हानजाया सोमावसारनायखौ ओनसोलावल' एबा रायजोआवल' खालामालासेनो हादरनां थाखोसिम खालामनांगौनि बागै बिबुंथि लाखियो। बर'फोरनि गासै सोमावसारनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजों आरो खेंसालियै नांबोनायनि जाउनाव गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो थांनाय 1993 आरो 2003 मायथाइयाव भारत सरकारजों मोननै गोरोबथा खालामनायनि गेजेरजों खेबनै मोजां रोंग'थिखौ मोनबाय होननानै फोरमायनायजों लोगोसे थामथि खेबनि एबा सोलिफु सोमावसारनायखौबो भारत सरकारा जोबोद थाबैनो जेंनाखौ बोस्रांनानै होनांगोन होननानैबो मख'नाय जायो। बबेखानि बड'लेण्ड सोमावसारनायनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि बिबुंथियाव सोलिफु सोमावसारनायखौ आबुङै जाफुंसारनायजों लोगोसे NFNS नि जौसाङावनो थानानै मददथिखौ मोनलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय फोरमायो। मानोना बुरलुंबुथुरनि साहा फारसे थानाय फैलाव हायेन ओनसोलाव बर'फोरा गावनि हारिमु आरो सिनायथिखौ लानानै भारतनि संबिजिराव होखानाय बायदि मोनथायखौ मोननो आरो थांनानै थानो हास्थायो होननानै रोखा खालामनायजों संबिजिरनि आर्टिकेल 2 आरो 3 नि आवथायाव बड'लेण्ड रायजोखौ दाफुंनानै होनो भारत सरकारखौ खावलायो। एरैहाय मणिपुरखौ बुखावनानै कुकिलेण्ड आलादा रायजो दाबिग्रा दैदेनगिरिफोरा NFNS नि जौसाङाव थानानै सोमावसारनायनि गेजेरजों मणिपुर सरकारनि नासयनाय आरो सोबख'नायनिफ्राय उदां जानो हानाय बायदि जाफुंसार जानो हागोन होननानै मिजिंथिनाय फोरमायो। बुदेलखंडनिफ्राय लकसभानि MP एबा NFNS नि मावफुं आफादगिरि राजा बुन्देलायाबो गोदान रायजो दाफुंनानै होनांगौनि बागै मख'नायजों लोगोसे हादरनां थाखोनि सोमावसारनाया गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जासिगोन होननानै फोरमायो। फारसेथिं विदर्भ रायजोखौ दाफुंनानै होनो आनेयाबो भारत सरकारखौ नारसिनो। मख'नो गोनांदि नागपुराव खुंनाय बे गिबिथि NFNS नि जथुमाव बड'लेण्ड सोमावसार हानजानिफ्राय बाहागो लाहैयो फारियै एबसुनिफ्राय आफादगिरि प्रमद बर', लेङाइ आफादगिरि दिपेन बर', रमिय' P नार्जारि, गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, लेङाइ गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि, बि खैरोम, सुनिल बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, कृपेश दैमारी, शिवराम बसुमतारी, बिशाल ब्रह्म,
NDFBPनिफ्राय आफादगिरि धीरेन बर', I डमिनिक, B अलंबार, R दावखा, B बिबुंथि, PJCBMनिफ्राय आफादगिरि राकेश बर', गंगाधर रामसियारि, UPPLनिफ्राय गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारि मोनखौ लाफानानै गासै सा 20 सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों होननानै सुलुङाव फोरमायदों। जाय समाव आसामनि सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइखौ दावगाहोनो नाजागासिनो दं, बेबायदि समावनो चिरां जिल्लानि भारत-भुटान सीमा रुगुङाव थानाय लालाइ सनापुर गुदि फरायसालियाव थाखो लानाया मोजां नङा आरो फरायसाफ्रा नांगौ बादि सोलोंथाइ मोनाखै होननानै अजद ओंखारदों। फरायसालिनि स्कुल मेनेजिं कमिटि एबा SMC नि आफादगिरि बिष्णु बसुमतारी आरो गामिगोरा खकेन नार्जारी मोनहा दावबायहैनाय खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला गाहाय फोरोंगिरि हेमन्त ब्रह्मआ बांसिन सानावनो फरायसालियाव नुजाफैया आरो गुबुन लोगो फोरोंगिरिफ्राबो फैबांनो नागिरा। बिथांमोनहा फोरमायबावनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगांबो थाखो 3नि आनजादखौ लानाय जायाखै। बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला बे फरायसालियाव सा 39 फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय 3 फोरोंगिरिफोर दं, नाथाय फोरोंगिरिफ्रा थाखोआव फैनो थाखाय फरायसाफ्राबो 7, 6 आरो 7 सोल' थाखो लानो फैयोब्लाबो मोजां थाखो मोना। किमान क्लासत पढ़े? 4 क्लास 4। तुम्हार स्कूलों नाम क्या है? नोंसिनि स्कुलनि नामा माने? सनापुर जानाय। जायगानि सुबुंफ्रा दाय होबावनाय बायदिब्ला गाहाय फोरोंगिरिया गोसो होयैनि थाखाय फरायसाफोरनि इयुना खोमसि जानो थांगासिनो दं, बेनिखायनो बुंजानाय बिफानखौ गाहाय फोरोंगिरिनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों। এই আমাৰ লালাই সোনাপুৰৰ যিটো নাকি LP স্কুলৰ টিচাৰবিলাক আছে, মানে এতিয়া যি চলি আছে এইটোতো একদম বাক্সা ওদালগুৰি সাইডৰ পৰা আহি মানে পঢ়াই আছে। আৰু এজন আছে আমাৰ এই শিৰলি সাইডৰ এজন কিবা আছে। মানে আমি দেখা আৰু জানা মতে দুজন মাষ্টাৰ আছে। তাৰপিছত এই শিৰলি সাইডৰ হেডমাষ্টাৰে মানে বেছি অৱহেলা কৰি আছে। মাষ্টাৰ বেছি মনোযোগ নদিয়াৰ কাৰণে মানে আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাকেও মানে বেলেগ বেলেগ স্কুলত গৈ আছে। আমি যিমান চেষ্টা কৰিছে, চেষ্টা কৰাৰ মাজতেও মানে এনেকুৱা হৈ আছে। গতিকে আপোনালোকে অতি সোনকালে এই মাষ্টাৰবিলাকৰ ষ্ট্ৰং হোৱাৰ কাৰণে আপোনালোকে অলপ কিবা মদত বা সহায় কৰে, এইটোৰ কাৰণে মই টিচাৰবিলাকে আমাৰ যিটো নেকি লালাই সোনাপুৰৰ টিচাৰ হেড টিচাৰে যদি এনেকুৱা কৰি থাকে, তেনেহ'লে আমি শিক্ষা বিভাগৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক আমি এইটো জনাই দিম বুলি আমি ভাবিছে বা আমি এইটো ৰাইট কৰি লোৱা হৈছে। मोनसे समाव गोदान दिल्लीयाव उकिलनि हाबा मावबोनाय आरो दासान्दि अर्गेनिक हासारनि मैगं थाइगं मावनाय फारसे जांख्रिथाय लाबोनो नाजानाय क'क्राझारि गामिनि थांनाय 5 अक्ट'बर खालि अबथिरायै रुंसारि जानानै थांनाय बिजु बसुमतारीनि सारादुआ 15 अक्ट'बर खालि क'क्राझारिनि देरायाव माहारियारि खान्थि बायदियै जानानै थाङो। बिथांनि सारादुआव आसामनि हाग्रा मन्थ्रि आरो बिजु बसुमतारीनिनो बिखुनजो प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे गोबां सानसुमै सुबुं, गागि नोगोरारि, दैदेनगिरि, गाहाम हास्थायगिरि आरो गावनि गोजाम लोगोफ्रा गोख्रों बाहागो लाहैनानै गावसोरनि जोबथा सिबिनाय बावहैयो। हरखाब लोमजानायाव गोग्लैनानै 44 बोसोरावनो बिथाङा अबथिरा जिउ गोमानांनायखौ रुंसारि बिजु बसुमतारीनि गावसोरनि 1991 निफ्राय 92 मायथाइनि फरायसालिमायाव लोगो मोनजेनलायनाय लोगो हान्जाया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखुनि बाहागो लाफादों। रायखांनो गोनांदि 14 अक्ट'बर खालि रुंसारि बिजुनि थाखाय मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आवबो केथ'लिक खान्थिजों आरज फोरबो एबा गिबि सारादुखौ खुंनाय जादोंमोन। रुंसारि जानाय समाव बिथाङा गावनि अनजालि बिसि आरो सासे गथ'सा, बिमा बिफा आरो सासे फंबाय एंगारलांबाय।
सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव फाहामसालि मिरुफोरखौ जौगाहोनो गोबां बिथांखि लासेयावबो नाथाय बड'लेण्ड हालामाव गोबां फाहामसालियानो फाहामगिरि गैयै आरो गुबुन मावफारिया गैयिनि थाखाय ओरैनो गोग्लैसोनानै थानायफ्रा सावस्रि बिफाननि लोरबांथिखौ फोरमान होफिनगासिनो दङ। गुबैयै बड'लेण्ड हालामनि गोथौ जायगाफोराव फाहामसालिनि राहाया दाबो जोबोद गाज्रि हालोदाव दङ आरो गोबां सिमावनो फाहामगिरि आरो नार्सफोरनि आंखाल। बेबायदि मोनसे बिदिन्थि बायदियै चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय लालाय सनापुर हेल्थ साब सेन्टारखौ लानो हायो। बे फाहामसालिनि न'खौ आगोलावनो लुखांबायमोन नाथाय अब्लाबो आद्रा। बे फाहामसालियाव सासेबो फाहामगिरि गैयैयाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां हालाय हाफाय जानांनायखौ नुनो मोननाय जागासिनो दङ। दावबायहैनाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव जायगानि सुबुं पुर कास्टम फाथकआ फोरमायनाय बायदि सासेबो फाहामगिरि आरो गुबुन मावफारिया हरनो हायाखै। जाहोनाव बियो मुङावल' फाहामसालि नाथाय जेबो गैया। बिथाङा बुंदों दि फाहामगिरि आरो नार्सफोर गैयैयाव भारत भुटान सीमा ओनसोलाव रायजो राजाफ्रा गोबां खैदां खैफोदाव गोग्लैनाङो आरो जायखिजाया लोमजानायखौ फाहामनो 10 किल'मिटार गोजानाव थानाय आमटेकायाव थांनांगौ जायो। भुटान सीमा ओनसोलाव बायदि लोमजानाय साजानायनि जायगा जानायलाय रायजो राजाफ्रा थाबैनो फाहामसालिखौ फोसाबफिननानै फाहामगिरि नार्स आरो गुबुन मावफारिया दैथायहरनो सरकारखौ नारसिनदों। বিশেষ করে আজিৰ পৰা 2 বছৰ আগতে 3 বছৰ আগতে বানাইছে। আমি ইয়াত পপুলেশ্যন বহুত আছোঁ। ইয়াত মানে হস্পিটেল ইয়াত এৰিয়াত নাই। আমি যেতিয়া এই হস্পিটেল বনাইছিল স্থাপন কৰিছিল এই সময়ত আমি বহুত আশাপূৰ্ণ আছিল। আমাৰ গাঁৱলীয়া সমাজত এটা হস্পিটেল আহিছে সেই আশাত আছিল। এতিয়ালৈকে ইয়াত এতিয়া মুৰ্গী আৰু সুগুৰ এইবিলাক বহা ঠাই হৈছে। এইফালে জাগাত জব জংগল মংগল আছে আৰু আমি কেতিয়া আহিব ডাক্তৰ কেতিয়া পাম এইটো অলপ চৰকাৰে আমাক যদি সোনকালে দিয়ে এইটো আমি ভাল পাওঁ। আমি এইটো বেমাৰ হ'লে বৰ অসুবিধা। আমি এটা সাব সেন্টার আছে বঙাইগাঁও হস্পিটাল আছে। এই বঙাইগাঁও আগত আছে আমটেকাত লৈ যাওঁ ডেলিভাৰী নর্মাল কেসটো। কিমান কিলোমিটাৰ হয় ইয়াৰ মোটামুটি 20 কিলোমিটার মোটামুটি 20 কিলোমিটার আছে। 20 কিলোমিটার আগত আছে এটা হস্পিটাল আৰু তাতে ইমান মানে সুবিধা নাই। ডাঙৰ বেছি বেমাৰ হ'লে আমি বঙাইগাঁও লোৱাৰ আসামতে লোৱা লগা হ'ল, ইয়াৰ পৰা ল'ব লগা হৈছে। মই এইটো এটা অনুৰোধ কৰোঁ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক যিমান সোনকালে হয় এই পৰি থকা 3 বছৰ 4 বছৰ আগত যি এইটো সাব সেন্টার বনাইছে সিহঁতে সোনকালে কৰি আমাৰ এইটো ডক্টৰ পঠাই দিয়ে আৰু আমাৰ গাঁৱত সুবিধা কৰি দিয়ে। আমি এই যে ইমান জংঘলত থকা মানুহ জংঘল ওচৰত ভুটান বৰ্ডাৰ ওচৰত বহিছোঁ আমি বহুত কষ্ট পাই আছোঁ আৰু এইটো এম্বুলেন্স লাগে। ইয়াত মোটামুটি হাজাৰ মানুহ আছে। এটা হস্পিটেল ভাল নাই আমাৰ এৰিয়াতে নাই। আমাৰ মালিভিটা এৰিয়াতে এটা হস্পিটেলো নাই, এটা ডক্টৰো নাই। আমি সৰু সৰু বাচ্চাক ইমান নিমুনিয়া টেবলেটো এনে প্ৰাইভেট হস্পিটেলত লৈ নিমুনিয়া টেবলেট অলপ জ্বৰ আহিলে এইটো কিনি লৈ খুৱাব লাগে। কি হৈছে নিমুনিয়া টাইফয়েড হৈছে না জ্বৰ আহিছে না এনে টাইফয়েডৰ ওষুধ খুৱাই আমাৰ বাচ্চাবিলাকক আমি এনে ৰাখি আছোঁ। दतमा दखरा गेलेमु गौथुमनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरि फोथाराव जागासिनो थानाय गा-20 दावहारु मुंख्लं फुटबल ट्रफिनि जोबथा बादायलायनाया 15 अक्ट'बर खालि जानानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव गुवाहाटीनि एसएफ दोलोआ गसाइगाव सालबागानखौ 5-0 गलाव फेजेननानै देरहासारनि ट्रफिखौ मोननो हायो। सिगां समनिफ्रायनो बांसिन गोख्रोंथिजों गेलेनो हानाय गुवाहाटी एसएफ हानजानि हितेश्वर नार्जारिया 18 मिनिटावनो गिबि गलखौ जोसनो। बेनि उनाव 55, 66 आरो 70 मिनिटाव गल जोसनो अख्रां नार्जारिया आरो 60 मिनिटाव गुबुन गल जोसनो बिश्वाल सुनारा। देरहासार जानाय हानजाया एसएफनो ट्रफिजों लोगोसे 50,000 रांखौ गथायो। गाहाय आलासि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। रानार्स आप हानजानो 25,000 रांजों लोगोसे ट्रफिखौ गथायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारिया। बे बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जायो गुवाहाटी एसएफनि अख्रां नार्जारिया। साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ गथायो आसाम फुटबल एसोसिएशननि आफादगिरि हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ।
रायखांनो गोनांदि थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो दतमा दख'रा गेलेमु गौथुमा दावहारु मुंख्लं फुटबल ट्रफिखौ बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि गोसोखांथियाव खुंबोगासिनो दङ। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ खेबसेबाव फरायफिनदों। महाराष्ट्रनि नागपुराव जानाय नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्स इन इन्डियानि गिबि जथुम्माया जोबनानै थांबाय। चिरांनि भारत भुटान सीमा ओनसोलाव फोरोंथाय होनाया लोरबां जानायाव फरायसाफोरनि इयुना खोमसि जानो हमदों आरो दावहारु मुंख्लं ट्रफियाव गुवाहाटी SF हानजाया देरहासारनाय ट्रफिखौ मोननो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।